गोबां हारिनि मानसिफ्रा इउपिपिएलआव जइन जागासिनो दङ आरो मजाबारियाव प्रग्राम लादों आंबो बाहागो मोनसे फोथायना लाखिदों आरो इउपिपिएलनि सायाव आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएलआ रायजोफोरनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय गोख्रैनिफ्राय गोख्रों सारा बिबुंथियाव होदोंमोन जे क्वालिफाइड फोरोंगिरिफोरनि थाखाय थांखि बेबस्था लासिगोन फोरोंगिरि जि साकरि बेखौ रेगुलार खालामनो थाखाय जोङो सानगासिनो दङ आरो खम समनि गेजेरावनो जोङो बे साकरिखौ रेगुलार खालामगोन आरो बेजों लोगोसे जेसेबां भेकेन्ट पस्ट दङ जोंनियाव बे गासैबो भेकेन्ट पस्टफोरखौ फिलआप खालामनायनि थाखाय जोङो थांखि लादों गाबोन आसाम सरकारा जेखिनि भेन्सार स्कुलनि जायगायाव गावसिनि बेसेबां भेन्सार स्कुल दङ जों जेखिनिखौ होनो हायो बाखिखिनिखौ जों मोनगोन आरो बेनि उनाव खालामनायखिनिखौ जोङो फिन जोंनि एकर्डनि जि क्लज दङ बेबायदियैनो बाखिखिनि स्कुलखौ जों प्रभिन्सियेलाइज खालामगोन मैया याबानि अस्त्र उद्धार खालामना मोनदों बेनि खेत्रआव माबायदि नोंथांमोना दाबो माखासे मानसिया एसेनानै दोनदों बे मोजां खोथा नङा जायफोरनि आखायाव अस्त्र दङ बिथांमोना थाबैनो अस्त्रखौ होनांगोन आरो बे अस्त्रफ्रा खुनु माने खामानियाव फैनाय नङा बेवहाय माने बुथारलायनाय बायदिसिना गाज्रि थासारि फैगोन ओंखायनो आं खावलायदों जे जेसेबां अस्त्र दङ पुलिसनो थाबैनो गथायनानै मजाबारिया ट्राइबेल दङ बेनि खेत्रआव होखारनाय मोनसे बाथ्रा खोथाय खेत्रआव माने बे आयेन दङ बे आयेन मथे बिनि माबाया सोलिगोन सार मैयाहाय आठथा स्टुडेन्ट अर्गानाइजेसनफोरा माबादोंखि सार रायज्लायनो थाखाय 1 उइकनि मोनसे टाइम होदों सार रायज्लायनांगौ होननानै बेनि सायाव सार थाबैनो रायज्लायगोन